hinise chung tini oro joto norok borok joto lukurok bai chung tini oro phai manjak phainani bagai chung oro chaitok lai mani bisingbai chung oro phai sok payo বিশেষ ক্লাইয়ে সারানি থাঙ্গানি মুচুং গোবাং ইয়াসি সুরজাগৈ দङ जों मजराव नरकनि आमदे नरकनि ग्रेटार टिप्रालेन्ड नरक माने मानसुखा नरकनि जे मानथाय सब थाइनो नै जों यासि सुरै दंनाय रनो आं आबोनो ककचारनानि मुचुंगो जिनि खरांनि बिसिंतै खलायै मिडियानि बिसिंतै खलायै बा ककचारनानि मुचुंगो जों ताइ बमाहाय प्रमाण नां जिनि मकल बसकांगो सुवाय खाय जुनो जिनि बुबाग्रा फुनुगै रिखा जे थांनाय 28 तारिखनि सिमि बचाया नुंया खलाय दंमानि यागुलो आबुनि यागुलो 1.5 घन्टा हाताय पतरा आचुकमानि 11 तानि सिमि आचुकमानि 12:30 तानि बिसिंगनो जों खबर कायसा फाय सकपायखा जे दिल्लीनि हयते रिंजाखा जिनि होम मिनिस्ट्रि अमित शाह जी बाय जों रिंजागै जिनि बुबाग्रा लगे लगे न अ पामदानि बाचावै मा थांगा सारानि थांगा हते बासा थाङो तानि बागै बाचावै थां जों अरनो दंगन तंखांकै दालाय खाना जाखामु नै फियाबा सानप्रुवो रिंप्रुवो जों अ जायगायाव उपस्थित दंगा हांकाय जिनि अ तिप्रासारनि बिरमान अकुपालनो साबनो जों सावै माननाय साबो जिनि खरानो खोनानै फियाबा जिनि बुबाग्रा थाङै अ जायगायाव बक सामाने बिसिंतै खलायै जे जिनि जे सल्युशन जिनि जे सपायमानि आबंखा तामो तंग होनबा जायगायाव जिनि लैंड राइट्स आ जायगायाव दङ लैंड राइट्स जों जिनि हा जिनि तंथाय जिनि जाथायनि बागै जिनि कोनो अधिकार गैयै दङ स्टेट गभर्नमेन्टनि यागो याफाजाक एदेसे हाबाङो अ लैंड या राइट्स रग रहर जायगायाव दङ ताखौ ताइ बुकुरक मारा फारो अ लैंड राइट्स जों मानै मानखा अ एग्रीमेन्ट अ एकर्ड सयिंखा ताइ पलिटिक्स नि जिनि पलिटिकल नि जे पावर आबनबो आ जायगायाव इमप्लिमेन्ट नंनाय ताइ जिनि कक ब्रक कक थाइनो जों स्क्रिप्ट बाय सिनानि बागै जों गोबां मा सालदरिया लराय खायलाय दंलायो भाषा कमिसन नङै थांबाय माने यागुलो फानो वाइनि वाइ थां भाषा कमिसन नङै बायखा हाय फानो जिनि मानि कक ब्रकनो जों सिनानि थांगायके जों बुइनि कक बायसे जों मा सिनाय आमा हाय हिनै ताबुसा जराते जों साजागै दङ ताखै बुकुरो आबो जुनो आ जायगायाव इमप्लिमेन्ट जुनो निना इकोनॉमिकल जिनि इकोनॉमिक्स जिनि रां पैसा जिनि पुलिस प्रशासननि पावर बेबाक जिनि आ जायगायाव डाइरेक्ट फंडिंग बेबाक जिनि आ जायगायाव इनक्लूड मुजा फियाबा इमप्लिमेन्ट नंनानि किसा लेरनाय इमप्लिमेन्ट नंनानि जुनो बुबाग्रा साका 6 month नि बिसिंगो जों जे इमप्लिमेन्ट खालायनानि नै जों जे कग्रिमानि जिनि अ जबा अ बायथाक जबाया जिनि अ जबा चेंद्रपसे ताबुकसे जों अ जबा चेंलाय तंलाय ताखै बुकुरो जों ताइबो जबा मा खालायनाय ताइबो फाराग मा सालायनाय आबुनि बागै तामनि बागै हिनबा जिनि पार्मानेन्ट सल्युशन नि बागै जिनि दफानो जिनि थांसुङो जिनि सुखथाय बरा राथिरनो जों मुंसा देखलाय ग्लाङै थाङै माननो हिनै जे सामानि सुवाय खे जुनो 2 तारिख मार्च जुनो 12:30 दिल्ली हाय जागाव इंडिया गवर्नमेंट बाय एकॉर्ड साइन नंखा ताखौ ताइ बुकुरो नरक जतो साइमानो आ जागाव जिनि बुबाग्रानि साइन दङ आ जागाव जिनि दिप्रामथानि प्रेसिडेंट जिनि पिके रांखल सारनि साइन दङ आ जागाव आफ्रो तमाने जिनि लीडर ऑफ अपोजिशन जिनि अनिमेश सार बिनि बा जागाव सय दङ ताखौ ताइ बुकुरो आबुनि बागै जों हिनके बुखु बाय सिमि बक साया जों जेमन बुखु बाय बक सामाने हाय सामन लायबो जों खुलायै खुलुगनाय तामनि बागै हिनबा जिनि बुबाग्रा जिनि लगाव दङ आम जनता तिप्रासारनि लगाव जिनि बुबाग्रा दङ आबुनि बागै न जों वाना थाइग्रुय जों बिरि थाइग्रुय जों लासि थाइग्रुय तामनि बागै हिनबा जिनि मान थाइ सकतायना माननानै थाखाय एकमात्र सल्युशन जिनि रिवै माननाय जिनि बुबाग्रा सिमिनो आबुनो जिनि पयतो तंना नांनाय आबुनो जिनि बरम तंनानि नांनाय जिनि बुबाग्रा आगिनि सिमिनो कग्रुजाक जे राजनैतिक दल ब सीपीआईएम फानाउथुं ब कांग्रेस फानाउथुं ब बीजेपी फानाउथुं जे बरक जुनो रिटेनो एकॉर्ड साइन खायनाय बबाइनो जों दंनाय हिनै जों बुबाग्रा आगिनो कग्रुजाक आबुनि बागै इंडिया गवर्नमेंट तो ताबु जिनि बीजेपी सरकार दङ जों अ बीजेपी सरकारनि याकुं रमै फाना जों मा दंलायनाय तामनि बागै हिनबा मायं खिदं रमै कासावै मानया जे प्रुव वैतम प्रुवति प्रसार कराय खिदं रमै फाना दे जों अ मुक्त माननो आबो सेचिनि लराय आबुनि बागैनो जों ताबु नुगै मान
tongo বিধানসভা ও মিয়াও চিনি এলপি লিডার অফ অপোজিশন স্যার প্রথম সাড়ে 8টা টাইম প্রুও আজরাও রিজেকশন লেটার লিখা রিমানে ইয়াগলো হাইনো হাই বিধানসভা ও থাঙ্গই সাড়ে 9টা নাগাদ সুমাই দাংমানে নর যতন নুগৈ মানখা তাকুতাই বুকুরক চিনি এমএলএ খরক নুই ন তাবু মিনিস্টার পদ স্টেট মিনিস্টার নি পদ রিনানি দিগি ক্যাবিনেট মিনিস্টার নি দিগি রিনানি থাঙ্গা তাবু ফানা চিনি দপ্তর বাজার দেখো তাই যে আসুক বাই স্যাটিসফাইড